मा होनदों? हा? गुन्दै? मोना र' थास' बिथ'रि। थास'खौबा मोनगोन ना मोना? साइकेल बोरायजों थांनोसै। नालाय फेग्ला? नालाय? फेग्लाया साइकेल सालायदों अबे खर'आ? मोनाखै नै लोगोफोर लामायानो गोलावथार नै। माला मोनगोन? नै मा सानैया दाबो मोनाखै लोगोफोर थास' खानो फैनाया। थास' बिथ'रियानो गैया खाथियाव। फेग्लायानो। खौनो मोनफैबाय लोगोफोर थास'खौबा बोथिसे मोनलांगोन ना मोनलाङा? दाबो मोना? मोनबाय नै लोगोफोर जायगाखै। मोनदों थास'आ? थास'आ मोनदों? थास'आनो गैथारा नै गोसोम गैया। मोनाबो खाथियाव थास'बो नुनायनि फेग्ला। एसे थुला। थास'आनो एसे खान्दा खान्दा गाय। ओइ जाबारबा दुरामारि हादान दैमा बारबा एसे फिसा फिसानो हाबाय नादो। गोसोमा फिसा फिसायासो गोथाव। नोंनि ब्लग लानायखौ थास'खौ नुयो। बे थास'खौ खनसे खाथियाव लाखा। थांबा फुथला बाजार काथलमुरि घाट जा माने खागोन मटर थांबा भलमार लामाया जासिगानो इयो थास'आनो गैया थास'आनो गुफुर गोजान गोसोमखौसो जायो लामायानो दुनियानि धुला ओरै खालामफिनसै जों अमानिबो लादों आं हा थास'आ दं गोसोम गैया गुफुर गोजा गुफुर गोजा गोसोमानो गैया हायथुआ आंखौ जानो नागिरनाया गोसोमानो गैयाथ' हैलायफोर खानाया गोजौ गोजौनिफ्राय गोजौ
gayaan disang. Moजां ओमफ्राय थास'खौनो मोजां मोनाबालाय मा जानोसै ओइ खान्दा एसे गेदेर गोसोमानो गैयाहाय आंखौ साहा लाबो खोमा दे खाथियाव लायो हालाय ओइ मबाइलावनो थियाखै माने एनसाखैलै नै ब्लेडआनो ओरै हाजाखादो हाया ओरैसो हाजादो बौदोसो नै गाखोनोसै जायाखै जायाखै